अनसुंथाइनि थाखाय इएमफोरनाव थांनानै जोङो रायलायहैदोंमोन। जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोमोनब्ला गोजानाव लांनो हायोमोनब्ला जोंनि नानिया बिदि बिसिनायाव उन्दुना थाबाय थानो गोनां जानाय नङा। लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोन कमेन्ट खालामनायनि बागै बुंनो फैदों। नोंथांमोना साफ्रोमनिबो कमेन्टखौ आं नायो। नोंथांमोन साफ्रोमाबो कमेन्ट खालामदों। जोङो माने सरकारनाव अनसुंथाइनि थाखाय रिकुवेस्ट खालामाखैमोन नामा आरो मानो खालामाखै होननानै जोंखौ बुंदों आरो जों सरकारनाव गोबां माने अनसुंथाइनि थाखाय बिहैदों आरो थांदों। गोबां इएमफोरनाव थांनानै जोङो रायलायहैदोंमोन। जों थांदों 10-12 बारसो थांदों जोङो सिगाङावबो माने बेंगालराव जोंखौ जेब्ला ट्रेन्सफार खालामदोंमोन, नानिखौ लांनो होदोंमोन, बे समावबो जोङो थांदोंमोन, रायलायहैदोंमोन गोजानाव लांनायनि थाखाय सुबिदाफोर दङना गैया होननानै आरो माबाफोर अनसुंथाइबो हरनो हागोन नामा होननानै। बिदिनो जों आथिं हमनानै बिसिनाव अनसुंथाइ बिनो थांदोंमोन आरो इएमफोरजों रायलायहैदोंमोन। अब्ला बिसोरो बुङो जोंनाव दा सुबिदा गैथ'वा, गोजानाव लांनो हानायनि बा गोजानाव ट्रेन्सफार खालामनो हानायनि जोंनाव जेबो गैथ'वा, बिदि स्केम सफैयाखै बिदिसो बुङो आरो। ओमफ्राय उनाव मा जाखो, जोंखौ बुंदों नोंसोरो सप्तासे थानानै खबर लाफैफिन बिदि बुङो आरो। जोङो बिदिनो सप्तासे थानानै खबर लाफैफिन बुंनायाव जोङो बिदिनो खबर लाहैदों। थाङै थाङै जों खेबथाम खेबब्रै खबर लाहैदों। जोंखौ बिदिनो बुंहरफिनबाय थायो आरो दासिमबो सफैयाखै मायाखै। ओमफ्राय बुंदों सप्तासेनि उनाव फैफिनबाव, बिदिल' बुंहरो आरो। बेमाराथ' सप्तासेखौ नेबाय थायाना बेमारा नेयो जानो, बिदि सप्तासे होननायखौ नेबाय थायो जानो। बिदि बेमाराथ' बे टिउमार बेमारा मालाबाबो बिदि सप्ता हिसाब बा सानसेयावनो मा जायो रावबो बुंनो हाया। रावबो बेमारा नेनानै थाया। बेनिखायनो जोङो दा बिदि सरकारनाव अनसुंथाइ बिनायखौ जों लाजिनांगौ जाना फैबाय आरो। जोङो दा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननोबो आसा खालामला आरो जोङो खाथियावबो थांला जोङो बिनोबो। जोङो जा बिदिनो खेबथाम खेबब्रै थांनायावनो लाजिनांगौ जाखाबाय। बिनिखायनो जों दा बिहैबावनो आसा खालामला आरो गोबां मानसिफ्रा बुंदों रायजोफोरनिफ्राय अनसुंथाइ बि होननानै फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों बि बा सोरखौबा लेंहरनानै निउसफोरखौ लेंहरनानै बि होननानै बुंदों। जों निउसावबो होखांबाय, बड'सा आरो बड'लेण्ड बुब्लियाव होखांबाय। रायजोफ्रा मालाय बेसेबां हरबावनो, सरकारनिफ्राय रायजोफ्रासो अनसुलासिन। रायजोफ्रासो जोंखौ अनसायदों। अनसायनानै जों गुवाहाटियाव ट्रिटमेन्ट लादोंमोन। लानायाव जोङो जेसेबां मानि मोनदोंमोन थाखा फैसा रायजोफोरनिफ्राय अनसुंथाइ, जोङो ट्रिटमेन्टआव जोङो मोजां खामानियाव बाहायहैदों, ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन। थेवब्लाबो बे एसेल' फैसाजोंलाय बहाथो जों मोजां ट्रिटमेन्ट लानो बा गोजानाव लांनो हानो। जों गोजानाव लांनो हानाय जायाखै आरो। बिदिनो जों सरकारनिफ्रायबो जों बिबाबो मोनासै नालाय आरो दाबो होनबावदों रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिहरबाव होननानै। जोङो आरो रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ बिहरबावनो आसा खालामला आरो। जोङो बिहरबा मालाय बबे हस्पिटालाव जों लांबावगोन, बेनोसै जोंनि साननाया। बबे हस्पिटालाव जों ट्रिटमेन्ट खालामबावगोन। माने खेबनै अपारेसन जाखानाय गथ'खौ दा बेलेगाव ट्रेन्सफार खालामबाबो नायनाय नंला होननानै गुवाहाटिनि डक्टरानो रोखा बुंखादों आरो। नोंसोरखौ दा गोजानाव लांबाबो नायनाय नंला होननानै बुंदों। जुदि बै समाव जों सरकारजों रायलायहैनाय समाव जेब्ला जोंखौ बेंगालराव लांनो होदोंमोन, अब्ला जों बिहैनाय समाव सरकारा जोंनो अनसुंथाइ हरोमोनब्ला जोंनि नानिया दा बिदि जानाय नङामोन आरो मोजाङाव फैसिगौमोन, बेखौ आंहा आसा दंमोन आरो। जोंनो अनसुंथाइखौ जुदि हरोमोनब्ला बिसोरो अननानै, उन्दै गथ' होननानै अननानै हरोमोनब्ला जोंनि नानिया दा बिदि बेमाराव बिदि रानख्रेबनायबो नङामोन आरो बिनि देहाया दासिमाव मोजांबो जाबायमोन जानांगौ। जोङो जोंनि धोन सम्पतिफोरखौ गासिखौबो जोङो हाजासे नायदोंमोन आरो जोंनिजोंनो
जुदि जोंनि नायनायावनो मोजां जायोमोनब्ला जों सरकारनिफ्राय बा रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिनांगौबो गोनांथि जानाय नङामोन रायजोफोर। बे जोंनि क्लियारनि खोथा आरो जोङो नायदों, जों नायनाया जोङो 12-15 लाख जों गारदों जोंनिफ्रायनो हा हु जेसेबां मानि मा सम्पति दं बेखौ जों फाननानैबाबो नायदों। जोङो नायसेयावबो हायाखै आरो जुदि जोंनिजोंनो हायोमोनब्लाथ' जोंहा रायजोफोरनिफ्राय जों अनसुंथाइबो बिनांगौ जायामोन आरो जों सरकारनाव आथिं हमनानैबो खुलुमनांगौ गोनांथि जायामोन आरो जोंनिजोंनो हामोमोनब्ला। बिदि जोंनिजोंबो हामैयावसो जोङो सरकारनाव थांनांगौ गोनां जादोंमोन। सरकाराबो थेवब्लाबो सरकारा जोंनो थाइसेबो हरखायाखै, दिनैसिमाव जोंनो थाइसेबो फैसा हराखै, रावबो खिथानोबो रोंनाय नङा। जों थांदों खेबब्रै खेबबा थांदों जों थाइसेबो मोनाखै। जोंखौ सप्तासेनि उनाव फै बिदिल' बुंनानै जोंखौ दोनो आरो दा बिदिनो सप्तासे थानानै बिनि बेमारा बारा जालांबाय। सोर बेमारा नेनानै थानो सप्तासेखौ। जों दा लाजिनाय मोनबाय आरो रायजोफोर, जों सरकारनाव आरो थांलिया आरो जों रायजोफोरनिफ्रायबो अनसुंथाइ बिगोनखौ जोङो मोजां मोनला आरो जों रायजोफोरनिफ्रायबो माबोरै अनसुंथाइ बिबावगोन। अनसुंथाइयाथ' हरगोन, रायजोफ्राथ' जेरैबाबो अनसुलाखा, रायजोफ्रा हरगोन, जोंनो अनसुंथाइखौ हरगोन। गोबां मानसियानो हरदों सिगाङावबो आरो दाबो जोङो बियोब्ला गोबां मानसिया हरगोन। नाथाय जोंहा ट्रिटमेन्ट बहा लाबावगोन जों बेखौनो सिन्था खालामो आरो दा बबे जायगायाव ट्रिटमेन्ट खालामगोन, बबे जायगायाव लांगोन। दा डक्टरफोरनि बुंनाय बायदिबाथ' जेरावबो नायनाय नङा, बिदि अपारेसन खेबनै जाखानाय गथ'खौ रावबो नायनो नागिरा, बे बुंखानाय आरो स्पेसियेल डक्टरानो बुंनानै हरखानायखा। बिनिखायनो जोङो गोजानाव बा सोरबा डक्टरनो देखायनांगौखौबो जोङो गोब्राब मोनबाय आरो दा जों जि हायो बे प्रेयार सेन्टारावनो थानानै इसोरनो गथायनानै, इसोरा लाङो बा दोनो बे इसोरनि खोथा। जों बेनिखायनो लास्ट स्टेसनाव फैनाय हिसाबै, बे लास्टआव फैनाय हिसाबै जोङो जोबनायाव फैखाबाय नालाय, जोङो बे जोबनायाव इसोरनोनो गथायखाबाय आरो इसोरा मा खालामो बे गावनि इस्सा, बिनि इस्सा बायदि जाजोबगोन। जोंहाबो बुंनांगौ जेबो गैया आरो इसोरानो मावगोन, जि मावनांगौ इसोरानो मावगोन। बे आंनि क्लियारलि खोथा आरो रायजोफोर, नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामना बुंहर। आरो जायफोरा दासिमबो जोंखौ जेन'बा बेयाव थानायाव जोंनो जेन'बा बे प्रेयार सेन्टाराव थानायावनो जोंनि थाखाय जानायनि थाखाय बा माबाफोरनि थाखाय हरनो सानोबा हरनो हागोन आरो गोरलैनो माबाफोर जाहोनो थाखाय बा जोंनि बाहाय थानानै जों बे नानिखौ नायनांगौनि थाखाय, बेफोरनि थाखाय साननानै हरनो हायोबाथ' मोजांनि खोथा, हरनो हागोन। आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन आंनि एकाउन्ट नाम्बार गासिखौबो आरो गुगोल पे नाम्बार, फनपे नाम्बार आं होना होजोबगोन। नोंथांमोना सोरबा हरनो हायोबा हरनो हागोन आरो आंनिफ्राय बादा गैया। नोंथांमोन हरनो साननायखौ आं बादा खालामा, नोंथांमोना हरनो हागोन। नोंथांमोनानो साननानै नायदो लोगोफोर, दा नै जेन'बा जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोमोनब्ला, गोजानाव लांनो हायोमोनब्ला जोंनि नानिया बिदि बिसिनायाव उन्दुनानै थाबाय थानो गोनां जानाय नङामोन। बियो दिनै खारदावबायगौमोन, गेलेबायगौमोन बियो। जुदि सरकारनिफ्रायनो जोंनो अनसुंथाइ हरनानै मोजां राहा बा जोंनो गोजानाव लांनानै मोजां ट्रिटमेन्ट खालामनायनि थाखाय बिसोरो अनसुंथाइ हरोमोनब्ला जोंनि नानिया बिदि उन्दुनानै थालामोन आरो बियो गेलेबायगौमोन, दस्रा गथ'फोर बायदि खारदावबायगौमोन आरो नोंथांमोना बुंहरदो मा खालामनांगौ, माबोरै खालामलांनांगौ। जोंनियाथ' बेनोसै, जों इसोरनो गथायखाबाय, इसोरा लाङो दोनो बे गावनि इस्सासै आरो रायजोफोर, जोंहा बुंनांगौ जेबो गैला। दा नै नानिया बिदि उन्दुनानै दंगासिनो आरो बियो दिनै बिदि उन्दुनानै थानांगौ गोनां जाबाय, मानोना बियो मोजां ट्रिटमेन्ट मोननाय जायासै। जों इसिबां नायसेयावबो बे मोजां ट्रिटमेन्टखौ मोनासै आरो जुदि गोजानाव लांनो हायोमोनब्ला बे दिनै बिदि बिसिनायाव उन्दुनानै थालामोन। बियो दा उन्दुनानै थागासिनो दङ, हराव उन्दुवाखै, हराव मोजां उन्दुयैनि थाखाय दा उन्दुनानै थागासिनो आरो दिनै अखा हानायखाय गरमाबो खम जादों, बेनिखायनो बियो मोजां उन्दुगासिनो आरो दिनै सिखारथ'वाखै। बोथोराबो दिनै मोजां नालाय, अखा हाना होनाय, बिराद मोजां उन्दुनानै दंगासिनो आरो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै रायजोफोर।
नेक्स्ट आपडेटखौ गोदान भिडिअनि गेजेरजों होनोसै। जुदि नोंथांमोना गोदानै फैनाय दङब्ला नेक्स्ट आपडेटखौ मोननो लुगैयोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयारबो खालामना होदो। थेंक इउ स' माच। जय बर' हारिनि जय।